खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनांथाव मोनसे स्टोरी नोंथांमोननि थाखाय दिनै लाबोदों आङो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। थौदो होनबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गंसे गामियाव सासे हिनजाव मानसि जायनि हौवाया बोसोरनैसो सिगां थैलांदोंमोन आरो बिनि फिसाला सासे जोनोम जानानै थिग बोसोरसेसो जानाय टाइमाव बै हौवाया थैलांदोंमोन बे हिनजावनिया। आरो बिनि उनाव बे हिनजावा जोबोद खस्थ' मावनानै गावनि फिसालाखौ फेदेरनायसै आरो फेदेरनानै लेखा फरा खालामहोनानै सानसे ओरैबायदि सम फैबाय गथ'आ साख्रिबो मोनबाय आरो बिमानि खुसिनि खुनु सिमा गैया। ओरैबायदि रंजाबाय बिमाया जे आंनि खस्थ'नि फिथाइखौ आङो दिनै मोनबाय। बिदिनो गामिफोराव मिथाइ लाबोनानै जाहोबाय आरो लोगोसे खोब थाबैनो बै गथ'नि थाखाय सासे हिनजावबो थाग थिग जाबाय आरो साननैसो उनाव हाबायाबो खोब धुमधामै जालांबाय। दानिया स्टार्ट जाबाय बिसानि नखरनि आसोल काहिनिया। बिहामजोआ जेब्लानो फैबाय, फैनायनि उनाव साननैसो खोब मोजाङै थाबाय, खोब रंजा खुसि थाबाय। लासै लासै बै फिसालाया अफिसाव जेब्ला थाङो अब्ला बै समाव बिखुनजोजो बिहामजोजो लासै लासै नांलाय खमलायनि स्टार्ट जालांबाय। बाथ्राफोरा गोरोबा जालांबाय। सानैनि बाथ्राफोरखौ बेलेग टाइपै होनग्रा जाबाय। बाथ्राफोरखौनो एसेबो सयज' जायै जाबाय सानैबो। बिनि उनाव फिसालानि सिगाङाव बुहुद खोन्थाबाय बै बिहामजोआ जे ओरै थोरै नोंसा बिमाया ओरै आंखौ सान्ति होआ हेन तेन। नाथाय फिसालाया बुहुद बुजायनो सेस्था खालामबाय, बिखौ बुहुद बुजायनो सेस्था खालामबाय। बुहुद दिन बियो बिदिनो बोसोरनै बोसोरथाम बे फिसालाया गावनि हिनजावखौ बुजाय बुजाय लाखिबाय थादों। बिनि उनाव सानसे ओरैबायदि दिन फैबाय जे खालि खोब नांलायलायनाय आरो नांलायलायनाया खालि एसे दाया बिमानिबोमोन आरो फिसालाया थिग थाग खालिनो न'आवबो दंमोन नालाय आरो बिमानि दायखौ मिथिनानै उनाव उपाय गैया गावनि हिनजावनि बाथ्राखौ खोनासंनो लागा जानायसै आरो इखालि बिसोरो गासैबो जयै ओंखाम जाबाय। ओंखाम जानानै हराव बिमाया उन्दुबाय दोङो आरो हौवा हिनजाव सानैबो नैजा बेलेग रुमाव सानैबो रायलायबाय दोङो जे दिनै बिमानि बे मेटारखौनो क्लस खालामनांसै। बे जि बिसोरनि न'खराव जाबाय दोङो बे चिरद दिननि थाखाय दिनैनिफ्राय फोजोबनांसिगोन। बिदि रायलायनानै सानैबो थाबाय। जेब्ला हरनि 12टासो जायो अब्ला फिसालाया बिमानि रुमाव थांनानै दरजाखौ खुलिना नायबाय। बिमाया उन्दुनानै दोङो। उन्दुना थानायाव बिमाखौ फोजाबाय। फोजानानै बुंबाय, फै जोङो मोनसे जायगायाव थांनानै फैनि। बिनि उनाव बिमाखौ फोजाना लाबोनानै बिहामजोजो गावनि फिसालाजो लाना थांबाय एकदम गोजानाव सहराव। आरो सहराव लाना थांनानै एकदम हर गेजेराव मोनसे जायगायाव जेराव रावबो गैयामोन आरो गोजौआव ब्रिज दंमोन। ब्रिजनि सिङाव बै बिमाखौ बोख्लायनानै बुंबाय जे नोंनि आंनि बे जिउआ एसेनोसै, थांनो लागा लामाया बाखिखिनिखौ नों हारसिंनो थांदो। आं आरो नोंखौ बे लामायाव लोगोआव लांफानो हालिया। बिदि बुंनायाव बिमाया आरो मिथिनो बाखि गैला मा बुंनो सानदो फिसालाया। आरो बिमाया बुंबाय जे आंखौ आरो 3 किल'मिटार गोजानाव दोननानै फै आरो नोंसोरो जि खालामदो बै खामानिखौ आंबो दिनै बोसोरनै आंबो
खै बोसोरमान सिगां आंनि बिखुनजोखौ लांनानै बिदि दोनहैदोंमोन आरो नों गोसोआव लाखि जे आंखौ दिनै गारनानै थांदो जे नों खोब सुखआव थागोन होननानै नोंसोरबो सानसे नोंसोरनि फिसाजोफोरा बिदिनो नोंसोरखौबो सानसे बिदिनो गाननानै थांगोन खारन आं मोजाङै मिथिबाय आङो जि पापखौ मावदोंमोन बे पापनि साजाखौ नोंसोरो आंनो दिनै होबाय आरो नोंसोर जि पाप मावदो बेनि साजाखौबो नोंसोरनो नोंसोरनि फिसाला फिसाजो बिहामजोफोरा नोंसोरनोबो होगोन नोंसोर भाबिनाङा जे नोंसोर दिनै आंखौ जि खामानिखौ मावदो बै खामानिनि पापनि साजाखौ नोंसोरो खारग'लांगोन होननानै जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो आंनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननिफ्राय लाबोगासिनो थायो आरो जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायदो सिङाव थानाय लाइक बटनखौबो खनसे क्लिक खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै हो नोंथांमोननि लाइक खालामनायजों आङो जोबोद बोलो मोनो मटिभेसन मोनो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानो गोजोन्थों।